बे सिख्लाफोरखौ सिनायो नामा? सोरबा सिनायो नामा? सोरबा सिनायनो हादों नामा? हारसिं नङा दै बिसोरो साथाम साब्रै लोगो नांनानै मोनसे खथा मोनसे रुमाव थानानै लाइभ स्ट्रिम होदों। आरो सासे मानसिया फंसे बाथ्रा कमेन्टआव लिरदोंमोन। नाथाय जोङो बिसोरनि लाइभ स्ट्रिम होनायखौ जोङो गाज्रि मोनाखै। नाथाय बाथ्राया बिसोरनि खुगानिफ्राय जिबायदि मैला मैला राव ओंखारदों, ओरैबायदि गाज्रि गाज्रि राव ओंखारदों, खुगायाव ओरै सिगारेट सोबलायनानै उखुन्दै हगारलायनाय। गावसोरखौनो मा सानदों बिसोरो? सासे बर' सिख्ला, बर' आइजो जानानै दिनै मा सानदों? जाय खामानिखौ दिनै समाजा गनाया, बेसेन होआ, मोजां मोना, दिनै बेफोर खामानिखौसो मावनानै मोजां मोनो आरो मावनायखौ नुनो मोनदों। सोरबा लाइभ बेबायदि स्ट्रिम लाइभ फैनायाव गोबां मानसि दं बे ससियेल मिडियायाव। सोरबा मोजां लिरनो हागौ, सोरबा गाज्रि लिरनो हागौ। नाथाय रंजानानै मिनिग्लाबनानै बिरि सिगारेट सोबनानै गाज्रि गाज्रि रावजों, गाज्रि गाज्रि भाषाजों जे बेबायदि फिननाय होनांगौ, बाथ्रा बुंफिननांगौ, बेथ' माब्लाबाबो गनायजाथावना नङा। साननो हागौ नोंसोरो जोबोद गोजोननायखौ मोन्दों, गोजोननाय बायदि मोन्दों, गोजोननाय लानाय बायदि मोन्दों, रंजानाय बायदि मोन्दों। नाथाय बियो जोबोद खहा, जोंनि बर' जाथिनि थाखाय जोबोद खहा जादों। आरो नोंसोरथ' सानाखै, मालाबाबो सानाखै गावनि खहा जादों ना जायाखै, बेखौ मालाबाबो सानफेराखै, मालाबाबो उनदा खालामफेराखै। नाथाय जोबोद दुखुनांथावना, नोंसोरहा बिमा दं, बिफा दं, गामि दं, न'खर दं, रायजो राजा दङ। नोंसिनि गामियाव मानगोनां, सनमान गोनां गोबां सुबुं थानो हागौ। नाथाय नोंसोरसो देखायबाय। जानो हागौ नोंसोरो बबेबा टाउनाव दङ। आंथ' टाउनाव दं बायदि मोनाखै मानसिफोरखौ। बबेबा गामियावनो दङ। गामि सिंनि जिथुनाखि जोंनि बर'नि न', बे थिंनि खेनसि बाथाम सिङाव थानानैनो बिसोरो बिरि सोबदों, सिगारेट सोबदों, गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंदों, लाइभ स्ट्रिम होदों। खोब दुखुनांथावना। बेफोरखौ नुयोब्ला आंनि खावलायनाया बेसो, नैफोर गथ'फोरा, बे गथ' सानैसोआ बबे गामिनि, आरो बे गामिनि मानसिफोरा नुदोंबा बे गथ'फोरनि सायाव माखासे बानजायनो गोनां बाथ्रा दङ, बिसोरखौ बुजायनो गोनां बाथ्रा दङ। नाथाय दिनै गिबि खेब बिसोर बेबायदि बाथ्रा बुंबाय ससियेल मिडियायाव फैनानै, बिरि सोबबाय, सिगारेट सोबफुंबाय। नाथाय दिनै बेखौ नुनानै जोङो सिरि थायोब्ला, बै गामिनि मानसिफोरा सिरि थायोब्ला, गावबुरा सेक्रेटारिया सिरि थायोब्ला, मेलेमजिबि रायजो राजाफ्रा सिरि थायोब्ला, नाथाय उननि समाव बिसोरखौ हमथानो हानाय नङा। आरो बिनिख्रुइ बिसोरो बांसिन गाज्रि खामानि मावगोन। बिनिखायनो आंनि खावलायनाया बेसो, जाहाथे गावबा गावनि बेसेन गोसा समखौ दान्दिसे दोनथ'नानैब्लाबो नैबे गथ'फोरनि सायाव जाहाथे बे गामिनि मानसिफ्रा एसे बानजायनायखौ लायो, बुजायनायखौ लायो, जाहाथे बेफोर गाज्रि लामाखौ एरायनानै बे गथ'फ्रा मोजां लामाथिं आवगायलाङो। जोंनि थाखाय बिराद दुखुनांथावना, एसे जों बर' जाथिनि थाखाय दिनै बिसोरो बर' रावजोंनो बेबायदि एसेबां इनाय लेथ्रा लेथ्रा भाषाखौ जोङो बुंनायखौ नुनो मोनदों। बियो जोंनि थाखाय लासिंसिं आरो जोबोद दुखुनांथावना। बिनिखायनो जोबथायाव आं खावलायबाय, जाहाथे बिसोरखौ एसे बानजायनानै होयो। थेंक इउ, लाभ इउ अल।